दा सामलायनाय खोथा होनोब्लाथ' थिगैनो दं सामलायनायफ्रा खिन्थु एखमबा एखमबा मेंनाय मोनो हारसिङै जानाय बायदि मोनो आं जिहेथु आं टुरिजिमाव दंमोन सिइडि हिसाबै आरो 2019 सनाव आं रिटायार जादों बेनिफ्रायनो बे गथ'खौ नागारनोबो हाया जिहेतु जन्म होनायानो जोंनो होबाय जखन दा गथ'खौ लानानै जों सोलिगासिनो दं आरोखि साबेसे दं ओरैनो दा 10 जन जाबाय पाइलट दा जोंनाव बर' पाइलट गासैबो लकेलनिखा जायगानिखा ओरैनो बाहेरानिफ्राय मानसि बाहेरा मानसि फैयो माने सोलोंनो फैयो आरोखि जोंनाव जोंनि बावनो मोनसे जों ट्रेनिं इनस्टिटिउट बादि फिसा खुलिबाय मानसिफ्रा फैयोनो ट्रेनिं लायो P1 P2 नि थाखाय बहा जायगानिफ्राय फैयो बे फैनाया दा मेघालय फैयो मिज'रामनि फैयो नागालेण्डनि मणिपुरनि आरो अरुणाचलनि सिक्किमनिबो फैयो आरोखि गुवाहाटिनिबो फैयो दा जों सिगाङाव नुनो मोनदों बे सिगाङाव जादोंमोन बेयो फार्स्ट इन्टारनेसनेल इभेन्टमोन हा बिनि उनाव कर'नाबो जाबाय कर'ना जानाय उनाव जानो हायासै बिनि उनाव दा एबारबो खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बाजेट एल'केसननि खोथा थाबाय नालाय दा डाइरेक्टर टुरिजिमा बुंबाय जे फैसा गैथ'वा माथ'वा थेवब्लाबो जों बेखौ माने चिफ सारनो बुंनानै जिनिसखौ लाबोनानै जिहेथु बाहेरानि पाइलटफ्रा बे फैनो बिराद गोसो जायो आरोखि बाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय सोंबाय थायो आरोखि माला जागोन ओमफ्राय जों बुङो आरोखि जागोन होनना बुङो आरोखि दा मोजां मोनबाय गोसोखौ दिनै साबसिन मोजां मोनदों जे नभेम्बर डिसेम्बरावनो जागोन आरोखि देग्लायनि बोसोरावनो ट्रेनिंनि बिथिङाव माबायदि पार्टन ट्रेनिंनि बिथिङाव माबायदि जायो सोरबा जुदि बेयाव फोरोंथाय लाफैनो फैयोब्ला बिथांमोननि थाखाय माबायदि बेनिफ्राय जों पेकेजाव लायो जों 25,000 लायो 7 दिननि थाखाय थानाय लानाय गासैबो थांलाय फैलाय बेखौ लायो आरोखि ओरैनो जेनेरेल पाब्लिकफ्रा बेयाव फैनानै इन्जय लाफैनो हागोन इन्जय माने जय राइड खालामनो हागोनसो बाव खालामबा हाइ फ्लाइट होनो बेखौ हाइ फ्लाइट दांदुफोरनिफ्राय बिदिनो 10 मिनिट 15 मिनिट रेन्जनि हायो फ्लाइ खालामनो बेखौ जों 2,000 लायो आरोखि पेराग्लाइडिंनि सुबिदाफोरा नङा जोंनिखौ जों दा नों एथ' सुबिदा जे जिनिसखौ नागिरना मोनाखै दा आसामावबो गुवाहाटियावबो बिराद सेस्था खालामो जोंनिखौ नुनानै फैसा दं बिसोरनाव स्पन्सरशिपबो मोजां दं खिन्थु बिसोर हायाखै आरोखि दाबो पानि खायथायाव जादों चन्द्रपुराव जादों बिसोरना सर्ट हाइ फ्लाइ बिराद जेबो जाया आरोखि खिन्थु जोंना सबसे मोजांसिन आरोखि जोंनाव खालि सापर्टल' नांगौ आरोखि दाथ' जों दा गावनिनो जों अफिस लुबाय जों एस'सियेसन मोनसे खुलिना लानांबाय बे हिसाबै आरोखि इकुइपमेन्टआ जोंना अभाब गैया 20 बोसोर 25 बोसोर जों ओरैनो थांनो हायो जोंना हिउज इकुइपमेन्ट दं आरोखि दा पेरामटरखौ जों इन्ट्रडिउस खालामसिगोन मानोना बे पेराग्लाइडिंखौ मानसिफ्रा गियो नालाय एखमबा समबा जोंबा गाहायनि बे पेरामटरखौबो जों माबा इन्ट्रडिउस खालामसिगोन जोंहा 3 दंखायो सोलोंनाय एसे हाफ जाना दं सोलोंनाया दा फुल ट्रेनिं जागोन एसे लकेल गभर्नमेन्टआथ' थिगैनो दं गासिबो दं खिन्थु अफिसारनि सायाव डिपेन्ड खालामो जिहेतु आंबो अफिसार सासेमोन गोसोखौ साबजेक्टखौ बुजिनांगोन आरोखि खिन्थु नोंसो ओरै खालामनांगौ मा खालामनांगौ जों बुंनाङा अफिसारासो जोंखौ बेबायदि खालामदो खिन्थु बेखौ नुनो मोना आरोखि एखमबा अफिसारनि सायाव आं जोबोद दुखु मोना आरोखि बुंनाया समाव जिहेतु आं बुजिगौ आरोखि जोंबो दंमोन सार्भिसाव खिन्थु दिनैसो आं थानांगौ बायद' जाबाय दा आं नागारनोबो हाया गथ'फोरखौ 10 जन पाइलटखौ डेभेलप जेबो गैया जोंनो जास्ट माजे समाव जोंखौ मोनसे फाइनान्सियेल हेल्प मोनबानो जायो आरोखि जेनेबा बाहेरायाव इभेन्ट खालामनो थाङोब्ला जों फैसानि क्राइसिस जायो आरो इभेन्टआव जों थाङाबा जोंनि प्रम'सन नङा जों हाया जों बड'लेण्ड पेराग्लाइडार होननानै जों बाहेरायाव थांनानै जोंखौनो जों सिनायथि होनो गोसो जायोना सिनायथि होनो गोसो जाया फैसा बारा थाङा जोंनि थाखाय जों बेखौ मेनेज खालामनानै जों थाङो आरोखि जेबो प्रब्लेम गैया जों मेघालयआव खेबनै पार्टिसिपेट खालामबाय आरो बै मेघालयआव पार्टिसिपेट खालामनाया जोंनो खालामहैयो आरोखि हेल्प खालामहैयो बिसोरखौ दा मेघालयनाबो बिराद गोसो गुदुं जाबाय बिसोरनाबो खालामनांगौ बेल' आरोखि